खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म आंनि sbbodonews चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो आसाम पुलिसा BTR निफ्राय बोसोरसेयाव बेसेबां हाथियार बोखांनो हादों बेनि मोनसे लिस्ट दिहुनदों 2020 मायथाइनि 1 जानुवारिनिफ्राय 2021 मायथाइनि 27 जानुवारिसिमनि गेजेराव BTR निफ्राय मोननाय हाथियारफोरनि लिस्टखौ टुइटारनि गेजेरजों आसाम एडिशनेल डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस ल' एन्ड अर्डार GP सिंह बिथाङा फोसावदों बिथांमोनहा बोसोरसेयाव मोन 28 रोखोमनि हाथियार बोखांनो हादों बेनि मादाव माखासेया गं 52 AK सिरिज राइफल हादरावनो बानायनाय गं 22 राइफल्स गं 92 पिस्टल गं 252 मेगजिन थर 329 ग्रेनेड गं 242 बेफ्रुहोग्रा मेसिन गर 6457 गुलि 20 केजि बेफ्रुसारग्रा मुवा आरो बेफोरनि अनगायैबो माखासे गोबां हाथियारफोर 2021 मायथाइनि इउनियन बाजेट सेसना मैयानिफ्राय जागायजेनबाय प्रेसिडेन्ट रामनाथ कविन्द बिथाङा 2021 मायथाइनि बाजेट सेसनखौ जागायनानै होयो 2021 मायथाइनि बे बाजेटखौ 1 फेब्रुवारियाव बेखेवनानै होनाय जागोन होननानै फोरमायनानै होयो रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारामन बिथाङा लादाखनि साइन्टिस्ट इन्जिनियार समाज सिबियारि सोलोंथाइगिरि सनाम वांचुक बिथाङा साननैनि हाबाफारि लानानै BTRआव दावबायफैदों मख'नो गोनांदि बलिउडनि मुंदांखा सावथुन 3 इडियट बे सावथुनाव आमिर खान बिथाङा जायनि फाव लादोंमोन बे बिथाङा सनाम वांचुक बिथाङानोमोन सोलोंथाइगिरि सनाम वांचुक बिथाङा मैया BTRनि गाहाय सदर सहर क'क्राझार बड'फा नोगोराव थानाय BTC सेक्रेटारियेट हलाव BTC प्रिन्सिपाल सेक्रेटारि डक्टर सिद्धार्थ सिन्हा बिथांमोनजों लोगोसे BTCनि गुबुन गुबुन बिफाननि गोजौ थाखोनि मावफारिफोरजों गुवारै सावरायलायदों बिथां सनाम वांचुकआ बुंथिदों दि भारत हादरनि 6 शेड्युलजों दाफुंजानाय लादाख आरो BTC एबा BTRनि गेजेराव गोख्रों सोमोन्दो खालामनो थाखायनो आरो सोलोंथाइनि सायाव गुवारै सावरायनो थाखायनो BTRआव दावबायफैदों बेनि अनगायैबो BTRनि फोरोंगिरिफोर आरो सोलोंथाइगिरि सनाम वांचुक बिथांमोननि गेजेराव मोनसे सावरायमेल खुंदों जेराव BTCनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो दंमोन प्रमद बर' बिथाङा फोरमायदों दि BTR ओनसोलाव साबसिन सोलोंथाइनि थासारि लाबोनो थाखायनो बिथां सोलोंथाइगिरि सनाम वांचुकखौ गाहाय आलासि महरै BTRआव लेंहरनाय जादों बिथां सनाम वांचुकआबो माबोरै सोलोंथाइखौ साबसिन खालामनो बिनि सोमोन्दै गुवारै फोरमायनानै होदों मैयानि बे हाबाफारिनिफ्रायनो बिथां प्रमद बर'आ थाखो 9 आरो 10 आव फरायनाय फरायसाफोरनो खमसे खम गं 22,000 साइकेल राननानै होगोन आरो थाखो 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनो मोजां स्कुल बेग राननानै होगोन होननानै बुंथिदों बेनि अनगायैबो बेनि सोमोन्दै आबुं एबा डिटेल्सखौ माखासे समनि गेजेराव फोसावगोन होननानैबो बुंथिदों बिथाङा ओडिशा पुलिसनि क्राइम ब्रान्चआ 8 साननि गेजेराव सा 894 गोमानाय गथ'साफोरखौ रैखा खालामनो हादों ओडिशा पुलिसनि क्राइम ब्रान्चआ गोमानाय गथ'साफोरखौ नागिरनो थाखाय 18 जानुवारिनिफ्राय 25 जानुवारिसिम मोनसे स्पेशियेल अपारेशन खालामदोंमोन बे स्पेशियेल अपारेशनावनो ओडिशा पुलिसनि क्राइम ब्रान्चआ गासै सा 894 गोमानाय गथ'साफोरखौ रैखा खालामनो हादों पुलिसआ बुंथिनाय बायदिब्ला रैखा खालामनो हानाय सा 894 गथ'साफोरनि मादाव सा 800आनो हिन्जावसाफोर आरो सा 94आ हौवासा गथ'फोर ओडिशानि गुबुन गुबुन पुलिस थानायाव मोन 834 गोमानाय केसफोरनि सायावनो क्राइम ब्रान्चआ अपारेशनखौ खालामदोंमोन पुलिसआ बुंथिदों दि उननि समावबो बेबायदिनो गथ'साफोरखौ रैखा खालामलांबाय थागोन आरो दायनिगिरिफोरखौ हगारनाय जानाय नङा अदालगुरि जिल्लानि रौता पुलिस थानानि सिङाव थानाय हाथिगर गामिनि मनिराम बर'नि आंगो फिसाजो भारजिता एबा माइना बर' बिथाङा गोमानानै दङ मख'जाथावदि भारजिता बर'आ थांनाय बिस्थिबारखालि फुंनि 9:30 रिंगासोआवनो गेरुवायाव बिमायमोननि गामियाव जिया बर' एबा बिब'नि न'आव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन नाथाय दासिमबो सौहैनाय जायाखै होननानै फोरमायदों लोगोसे गोमानाय जाथायनि सायाव नखरनि सोद्रोमाफोरा पुलिस बिफाननो गसर होबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों सोरबाफोर नुयोब्ला 7635830122 बे नाम्बाराव कल हरनो खावलायदों नखरनि सोद्रोमाफोरा बेनि अनगायैबो बिथां भारजिता बर'आ बहाबाफोर दङब्ला अन्नानै गावनि नखराव खौरां हर मानोना नखरनि सुबुं गोमानायनि उनाव नखराव गोबां टेनसन जायो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोब्ला नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो चिरां जिल्लानि खयलामयला आरो बाक्सा जिल्लानि तामुलपुराव सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गभर्नमेन्ट मडेल कलेज गायसननायखौ बेखेवजेननानै होदों
चिरां जिल्लानि खैलामयलायाव मडेल कलेज गायसननाय हाबाफारियाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों लोगोसे बिटिसिनि गाहाय प्रमद बर', इएम रनजित बसुमतारी आरो बिपिएफ दोलोनिफ्राय देरहानानै थांनाय निसिमा समष्टिनि एमसिएलए मुस्रि जेम्स बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे माखासे मानाव गेदेर बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। खैलामयला एबा निसिमायाव बेखेवजानाय बे गभर्नमेन्ट मडेल कलेजनि मुंखौ निसिमा आदर्श महाविद्यालय एबा कलेज दोननाय जागोन होननानै बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों आरो बे कलेजखौ 16 कौटि रांनि बानायनाय जागोन होननानैबो बुंथिदों। मोनसे मिथिहोनाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे गभर्नमेन्ट कलेजखौ 14.07 कौटि रांनि बानायनाय जागोन होननानैबो टुइटाराव फोसावदों। जाहाथे रावबो गोनो गोथो जाया बेनि थाखायनो आं बुंथिनानै होनाय जाबाय। बे गभर्नमेन्ट मडेल कलेजखौ 18 दाननि गेजेरावनो फोजोबनो थांखि लादों होननानैबो बुंथिदों बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। बे 16 कौटि रांजों गिबियाव कलेजनि बिल्डिं, वाल, प्रफेसर थाग्रा क्वार्टार आरो प्रिन्सिपाल थाग्रा बानायनाय जागोन होननानैबो बुंथिदों। दा बे समाव बिटिआरनि मोनथाम जिल्ला चिरां, बाक्सा आरो उदालगुरियाव मडेल कलेजखौ गायसनगोन। क'क्राझाराव दंखायो होननानै बुंथिदों बिथाङा। उननि समाव गासै समष्टियावनो गंफायै सोरखारि कलेज गायसनगोन होननानैबो बुंथिदों। चिराङाव गायसननायखौ बेखेवनायनि उनाव तामुलपुरावबो मडेल कलेज गायसननायखौ बेखेवनायजों लोगोसे गोबां बिथांखिफोरनि गायसननायखौ बेखेवदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। ओनसोलाव बुथारनाय जाथाया बांनो हमदों। सासे 13 बोसोर बैसोनि गथ'आ 9 बोसोर बैसोनि गथ'खौ बुथारदों। बे जाथाया गुजरात सुरातआव जादों। बुथारग्रानि मुङा किशोर, बुथारजाग्रानि मुङा 9 बोसोर बैसोनि अनसु। रिपर्टनि बायदिब्ला जाथाय जानायनि सानसे सिगां बुथारग्रा किशोरनि फंबायखौ अनसुआ गेलेबाय थानाय समाव बुदोंमोन। फंबायखौ बुनायनि खिथेर होखारनो थाखायनो अखानायै बिदा किशोरा अनसुखौ उनथिंजायनिफ्राय लावथि गिदिरजों खर'आव बुयै बुयै बुथारदों। उनाव खाथिनि मानसिफोरा थैजों बोहैग्लाबनाय अनसुनि गोथै देहाखौ नुनानै बिमा बिफानो खौरां हरदों आरो पुलिसनो खौरां हरदों। पुलिसआ बे जाथायखौ नोजोर होनानै सोंनाय फिननाय लानायाव दायनिगिरि 13 बोसोर बैसोनि किशोरा सिमान लादों। पुलिसआ दा किशोरखौ चाइल्ड केयार सेन्टाराव दैथायहरबाय। मख'नो गोनांदि 9 बोसोर बैसोनि अनसुआ थाखो 5आव फरायनाय फरायसामोन आरो न'खरनि सासेल' फिसाज्लामोन। दिल्लीयाव आईईडी बेफ्रुदों। थांनाय 26 जानुवारियाव दिल्लीयाव आबादारि आरो दिल्ली पुलिसनि गेजेराव गोबां दावराव दावसि जानायनि उनाव आरोबाव मैया दिल्लीनि एपीजे आब्दुल कालाम र'डआव थानाय इजराइल एम्बेसिनि साखाथियावनो बमा बेफ्रुदों। बे बम बेरनायजों गंब्रैनिफ्राय गंबासो गारिया खहा जादों। दासिमबो रावनिबो जिउ खहा जानाय खौरां मोनथ'नाय जायाखै। पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव थांनानै खाथि खालानि सीसीटीवीफोरनि फुटेजनि सायाव नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दङ। जम्मु एन्ड काश्मीरनि अवन्तीप'रा ओनसोलाव रैखाथि बिफाना 3 उदखारिखौ गावथारनो हादों। जम्मु एन्ड काश्मीरनि पुलिसआ बुंथिनाय बायदिब्ला पुलिस आरो रौनिया हान्जाया अवन्तीप'रानि त्राल ओनसोलनि मेन्दुरा होननाय मोनसे जायगायाव अपारेशन खालामदोंमोन। बेयावनो 3 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। श्रीरामपुराव 13 मोसौजों लोगोसे 2 सिखाव फालांगिरिखौ पुलिसआ हमनो हादों। बेंगलनिफ्राय नंखाय गारिनि प्लेट लागायनानै आसामाव हाबदोंमोन मोसौ सिखाव फालांगिरिफोरा। सिमलु टापु पुलिस थानानि पुलिस बिफानगिरि पल लाल हिमचें बिथांनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे हान्जाया अपारेशन खालामनानै सिखावै लांनाय 13 मोसौखौ हमनो हादों आरो बे दायाव 2खौ हमनो हादों। खौरांनि बायदिब्ला बे मोसौखौ बिसोरो बांलादेशआव सिखावै फानहैनो नागिरदोंमोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।